मोनसे गिख्रंथाव सुबुंथि गैयै जाथाय। बे जाथाया नुजाथिदोंमोन रायजोनि मिथिसार जानाय कामाख्या धामाव। खोमसि फोथायनायजों सासे आइजोखौ खास्रि बिस्रि बुथारदों कामाख्या धामाव। 64 बोसोर बैसोनि आइजोखौ खोमसि फोथायनायजों खास्रि बिस्रि बुथारग्रा साबा दायनिगिरिफोरखौ गुवाहाटी नोगोरमा पुलिसआ हमबाय। नंगौ, थांनाय 2019 मायथाइ कामाख्या मन्दिरनि अम्बुबासि मेलानि समाव साबा दुथांफ्रा जौ लोंनानै आइजोखौ खास्रि बिस्रि बोलि होदोंमोन। दुथांफोरनि नोजोराव बोलि होजानाय आइजोखौ सोनाब बंगनि होननानै मिथिनाय जादों। बे जाथायनि सायावनो गोलाव सम संदाननानै पुलिसआ दिनै साबा दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। दायनिगिरिफोरनि मुंखौ मध्य प्रदेशनि माता प्रसाद पांडे, गुवाहाटीनि सुरेश पासवान, उत्तर प्रदेशनि प्रदीप पाठक, गुवाहाटीनि कानू आचार्य आरो उत्तर प्रदेशनि राजू बाबा। मख'नो गोनांदि बोसोरब्रैनि उनाव बे खास्रि बिस्रि जाथायनि दायनिगिरिफोरखौ हमनो हानायाव पुलिसआ जाफुंसारदों। गोजोनथाव खौरां! बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।